आफ्टारनुन दिनै टाइमा खैथा जाखो गुड आफ्टारनुना होननांखासिगोन येस 12:45 जाबाय सिनायदोंना है मा गोमोफिनखोब्रा 12:45 जाबाय आं दाबो ओंखाम जायाख' आङो ओंखामखौ जागोन राइट एट 3:30 लान्चखौ आङो 3:30आवसो जानाय जागोन बेवहाय एसे डाइट खालामगासिनो दं आङो माने ओंखामखौ दिनाव खनसेल' जायो खनसेल' दिनाव जायो हेलौ लोगोफोर माथो रावबो गैया दासिमबो दे फै आंनि रुमाव दिनैहाय सासे स्पेसियेल आंनि लोगो दंफैयो इण्डियान आर्मि बिथाङा सुटियाव फैदों बिथांनि मुङानो जादों सोमखोर बसुमतारी फ्रम बिजनि स' बिथांजों माखासे खोथा रायलायगोन दै ओमफ्राय रायलायखांनायनि उनाव नोंथांमोननि रिप्लाइखौ आङो होनो थांगासिनो दं दै बेखायनो फैबाय आं मा नायदों सालथे नोंनि ब्लग नायदों नै अरुणाचल जानाय हा नोंनि ब्लग देखायलाय मा होनोमोनलाय 108 मान्दाला थकमावनिमोन मान्दाला इयो टप लास्ट इयारनि 1 इयार जाबाय दोनथ'दो दे नोंबो सलिड खनोब्रा आंबो सलिड खननो सलिड खननो आंबो मोजां खनोदा नोंबो दे ओरै फै आं बयनिबो रिप्लाइखौ होनो थांगासिनो दं दसे उनावहाय बिराद गोबावनि उनाव दिनै आंनि लोगो फैदों इण्डियान आर्मि बिथाङा लवार आसामाव गावनि बिबाजैखौ लाबोदों बाजैया दा डिलिभारि जाबाय माबा नानि मोनबाय नामा फिसाजो मोनबाय कंग्रेसुलेसन्स बाजैया मोननायनि थाखाय आरो ओमफ्राय बिथांनि महरखौ आं दा देखायनो थांगासिनो दङ खावसे नुहांबायना फुरा देखायनाय जाबाय सोमखोर बसुमतारी हाय दे ओमफ्रायो नोंथाङा माला फैया सुटिनिफ्राय सेप्तेम्बर 17 तारिखआव मोनायाव न'आव मोनफैदों सेप्तेम्बराव फैदों ना औ ओमफ्राय नों माब्ला थांफिनगोन नभेम्बरनि माबायाव थांफिनगोन 18 नभेम्बरनि 18 फ्लाइट दङ गुवाहाटियाव लाइट मडे हनै 50 नायगासिनो दं 50 ओमफ्राय सोरबा बुहुद माबा माबि लिरगासिनो दं बेखौ दा नायगोन फारियैनो एसे सोंनानै लाग्रोनि माखासेखौ माब्ला जयेन जायामोनलाय साख्रियाव 2012 फेब्रुवारि 2012 फेब्रुवारि बहा जायामोन रिक्रुइटमेन्टआलाय मेघालय शिलंआव शिलंनि मा जायगायाव बिबा पुलिस बाजार पुलिस बाजार खारनानै मोनदों खारख्रुबबायनानै थिफुजोबखानाय रा आथिङा एकदम थिफुजोबखादों अन्थाइ सेराव खारनाया मानोथो जुथा गानाखै जेन'बा जुथा गाननानै खारनाय अभ्यास गैयामोनना जों गामियावथ' ओरै फोथार नालाय फोथारावसो खारोमोन जों प्रेक्टिस समावहाय फुङावहाय जुथा गानालासिनो खारो नालाय बेखायनो नोंसोरबो होजोंहाय खारहैबाय एक्सिलेन्ट मारिदों नामा औ जों साथाम एक्सिलेन्ट मारिदों साथामल' पास जादों जों साबैसेमोन बर'फ्रालाय बर'फ्राथ' ओरैनो जोंनि बिजिनिफ्राय साथाम बर'फ्राथ' मेरला दंमोन जेनेबा ओमफ्राय उदालगुरिनि दङ ओरै बरपेटानि दङ बिजिनिखौ बुङोबाथ' घरे घर गासिबो फौजि गोजा बुंनो थाङोबा 100आव 80% बुंजायो न'खराव बुंजायोबा न'खराव हमोबा आरोखि बेजोंनो स्टार्ट मानसिखौ जानानै दङ स' ओमफ्राय बिनि उनावहाय खारनायनि उनाव 1600 मिटार खारनांगौ ना 1600 मिथियो आंबो गोदो खारफ्रामलाबायदोंमोन दा मोनरोङाखैसो फाग्लाया ओमफ्राय बिनि उनाव फिजिकेल जाबाय फिजिकेलाव मा जायो बेखौ चेस्टफोर सुयो हाइटनाथ' बे हाबनायावनो खालामखायो हाबजेननायावनो ओमफ्राय बिनि उनाव मेडिकेलनि उनाव रिटेन टेस्ट जाबाय रिटेन टेस्टनि उनाव 15 माबासो जाबाय मास मोनसेसो नेबाय आरोखि गासिबो फिजिकेल रिटेन थानानै मास मोनसेनि उनाव रिजाल्ट फैबाय फैबाय एपइन्टमेन्ट फैबाय रिटेनालाय आर्मियावहाय ओरैनो नेम बायदिसो खोमालै बे नोंहा बेखौथ' बुजिबाय आंबो लिरनानै साथामसो पास खालामना हरखादों सिगां ओमफ्रायो बिनि उनावथ' ट्रेनिंआ बहा जाखो नोंनिया शिलं जादों शिलंआवनो जाफिनदों खय मास बोसोरसेयानो 12 मासानो फैसा हाबो ना हाबा ट्रेनिं समावलाय
हाबो गावनो सोलिनो आन्था 6,000 5,000 बिदिनो हाबोमोन आरो बिदिनो सोलिनांगौमोन आच्छा आच्छा दा आच्छा थोआबा बिहरनाय जायो न'निफ्राय बाक्सायानो बिहरखायोना थोखाया थोखाया बेलाय महाय थोनो ट्रेनिंआवथ' बिराद खस्थ' जाहैबाय जानायफ्रा जायोना उखैलाबायो फैलाबायो ओमफ्राय बिनि उनावहाय फार्स्ट पस्टिंआ महाय जाखो नोंनिया आंना फार्स्ट पस्टिंआ जाबाय जुम्मुआव जाहैबाय जम्मु एन्ड काश्मीर गुसु जायगायाव नै फन फैदों नोंनिया गुसु इम्पर्टेन्ट दां ए मिजिक रायलायहरदो रायलायहर ओइ बाबु बे मिथिङानो लामा जादों सिंजों फिसाजों हाबोना इण्डियान आर्मि ओमफ्राय माखासे इन्टारभिउ दाउ लाग्रोनि फोथार बिनिफ्राय फिसाजों बिनिफ्राय हाबो गेजेरजों नोंसिनि हाबोब्रा रिप्लाइखौ लामा होनो लामा थांगासिनो फिसानो दं आङो नुबाय बे सिङावनो औ बे फालारनि फिसा बे लामाजों दावखो बयखौबो रिप्लाय होगोन दै लोगोफोर ओमफ्राय लास्ट बे दरजा लास्ट आर्मि सिटजों दावखो जों रायज्लायग्रोनि एसे फन रायज्लायदों बिथाङा दायो दावखोबाय दा लास्ट गोजौसिन दे खोन्थाहरबाय जम्मु एन्ड काश्मीराव मा जायगायाव थाहैदों नौसेरा होननाय मोनसे पाकिस्तान बर्डार हिल्स दं आरोना एल सि ना खय मास थाखो नोङो होजों बोसोरथाम जों खोनानायाव खोनायो बिराद डिस्टार्ब नानो बर्डाराव नंमारगौ डिस्टार्ब खालामो पाकिस्ताननि मानसिफ्रा ओइ खोमसि जाबानो थाव थाव हरो फाग्लासो ओंखारनो हाखाया बाहेरायाव फनबो रायलायनो हाया ए फाग्लासो सोर गावहरो एक्सट्रिमिस्ट ना गावसिनि फौजिफोरानो गावसिनियानो फौजिनिफ्राय गावहरो गावसिनि मानसियानो गावहरो आरो रायलायहर लाना फैनोसै मानसि दं ए थां लाना फैथां ए बेयाव फैगोन ए लाना फैदो लोगो फैदोंनो लोगो फैबाय सफैबाय सोरथो अमृत नामा नै नोंसो फै मा औ बस थायो बाबु आं नै गोजौआव दं माबे जिराय जिराय बाबु नै दासो मिजिं फैदों मिजिं खोनायाखै ए नोंखौ देखायनो मोना खुलुमहर खुलुमहर मा होनदों खुलुमहर र' फंबाय र' दसे जिराय आं एसे इन्टारभिउ लादों नों दा फै थांबाय था दे बिदा जायो ना मा जायो ओमफ्रायो थाव थाव गावहरनो गावहरो आरो मोनासि मोनासि जाबा मोनासि मोनासि जाबा ओमफ्रायो डिस्टार्ब आरो बेबायदिनो दिस्टार्ब माने बिदिनो उन्दुनो सान्थि गैखाया खनबैसे गावलायनो मोनखो हिसाब गैया बिदियालाय बुंजाथावा ओरैनो जेनेबा बुंबाय जेनेबा बहुद मोनबाय आरोखि बुंनो थांबा अकल काश्मीरावल' ना बेलेग जायगायावबो ओजोंहाय श्रीनगराव श्रीनगराव गावलायनांखायो उफाय गैखाया गैखाया बिसोर गावोबालाय बिसोरनो गावोबालाय गावलायनांगोन ओमफ्राय बिनि उनावहाय र' आदसा दाथ' नों हाबा जाबाय आंथ' मिथिबाय दे गोसथोलायनानै लादों ना नायनानै लादों बेखौ खोन्था दे गैला सेस खोन्थाहर हा खोन्थाहर मोजां मोननानै लाबाय मोजां मोननानै दानि लादों जुगावथ' मोजां मोननासो लाखायो नालाय बांसिनानो नायनोबो लाखाया माथो 2012आव नोङो खारदोंबा बिनि सिगांनि गोसथोनाय ना बिनि उनाव साख्रिनि उनाव थारमाने साख्रि मोननि सिगाङाव रायज्लायलुमोन आरोना बिदि जेबो गैयामोन साख्रि मोनैनि सिगां रायज्लायोल'मोन उनाव मोनखांनानै बिदिनो 5-6 बोसोर थादों आरो आदसा साख्रि 5-6 बोसोरनि उनावसो गोसथोलायनाय जादों नामा औ सिगांथ' 2012आव नों साख्रि मोनबाय जेन'बा नोंखौ साख्रि मोन्दों होननानैबो बे हिनजावा गोसोथोबावाखैमोन नोंखौ नङा जोंबा बिदि मोजां मोननाय जेबो रायज्लायाखै जोङो रायज्लायाखै सानैबो हो आदसा जेबो रायज्लायखाया आंबो रायज्लाया ओमफ्राय उनाव आंसो बुंना लादो आरोना आदसा आं नोंखौ लानायसै होननानै आदसा माने साख्रि मोनखांनायनि उनावबो 6 बोसोरसोआ ओरैनो रायज्लायबायल' थायोमोन आरो ओमफ्राय जेब्ला गावनो नांथारगौसै गावनि गोसोनि खोथाखौ बुंना लानो हायाखैमोन बेस्रा मानसिया स' उनाव गाव बुंबाय बै हिनजावाबो एक्सेप्ट खालामबाय एफा गोबाव रायज्लायनायनि माथो ओरैनो हगारबावनो नङा होमबा हा माला हाबा जाखो ओमफ्राय 2019 एप्रिल 28 थारिखआव जाहैबाय 2019 बाथ' गैयाबाबो 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 8 बोसोरनि उनाव बिसोर लालायनाय जाबाय आरो दे थिगैनो दं ओमफ्राय जोंथ' दहाय ब्लग नायदोंमोन मान्दाला टपनि थांमारो ना थांमारा दे थांसै 4-5 होनदोंमोन नामा मान्दाला टपआव मोनसे फेस्टिभेल जानो नभेम्बरनि थांगासिनो ना दङ दिरां डिस्ट्रिक्टआव अरुणाचल प्रदेशआवहाय बेयावहाय जों ज' थांनोसै बिथांनि बलेर' गोदानजोंनो दाख्लैसो बलेर' गोदान हानदों साख्रि गोनां नालाय सिन्था गैया मालाय फाइनान्सनि बेंकनि मानसिफ्रा खारबोलायोसो हा पकेटानो जेरावहा नोंसिना एटिएमआवसो थायोलै बाराला हिनजावफोरासो लानानै थायो नङा होमबा एटिएमफोरखौ
आदसा लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना दायो बिराद गोबावनि उनाव लाइभ फैदों आरो बे लाइभखौ आङो दोननो थांगासिनो दङ आङो बे लाइभखौ आपल'ड खालामगोन माथो खालामजायो आदसा आं दानो रिप्लाय होनि मा होनदोंमोनथाय सिरियास बाबु ओंखाम जाबाय थिग जाबाय थिग जाबाय फंबाय जायो नामा ओंखामखौल' जाना फैबाय नङा ओंखामाखौ गावल' जाना फैबाय नामा थेङाखौ आदसा लोगोफोर गोबावनि उनाव लाइभ फैदों दिनैहाय गासैखौबो दिनैसो सान्दुं दुंदों सान्दुं सुनायखाय गासिबो बिसिना सादोर बायदि बायला गासैखौबो सुजोबदों आङो रुम फोसाबदों एसे आरो एसे बहुद फोसाबनांगौ दंबावो दिनै फोसाबजोबला आङो ओमफ्रायो ओंखाम जानो थांसिगोन दा 3:30 नोंथांमोननि रिप्लाय आं होनि सरजित बिटिवाइ मा ओंख्रिया दा जाथ'नाय जायाखै आङो माबायावसो जाहैगोन आरो दायो बाजै हटेलाव आदिब BASTY न हाय आदा गुड आफ्टारनुन ब्रादार ब्रह्म ब्लग आदा बहा दं आं रुमावनो दं बङाइगाव राजिब दैमारि हेलौ दादा हेलौ फंबाय जि गयारि बहा दं ब्र आं नै रुमावनो दङ बङाइगाव निउटन इउटुब चेनेल हाय आदा माबोरै खौरांफोरा मोजां फंबाय राजिब दैमारि दादा मा खबर मोजां गोमोथाव लाभ हरदों थेंक इउ ब्रादार बिस्थिराम नार्जारि आसाम रेजिमेन्ट नामा आदा बियो ओइ नों आसाम रेजिमेन्ट नङा दा आसाम रेजिमेन्ट आसाम रेजिमेन्टनो बि अफिसियेल चेनेल थेंक इउ ब्रादार लाबोनायनि थाखाय निपुन मुसाहारि आंबो लागौमोनलै एसिलाय बेसे गोबाव हाइटनाथ' गैयाबाबो सोना हाइटना मानिफ्राय लायो इण्डियान आर्मिना जोंना एसटिनियाथ' जेनेबा 5.5 फुट जायो साराय पास फुटनिफ्राय जायो आरो आंना 160 ल'सो 160 नोंथ' बिराद गाहाय 162 आं बिराद गाहायसिन जगदीश बसुमतारी हाय आदा हेलौ रबिन बसुमतारी आदा नों दाना मानो राइटनि भिडिअ लाबोला लाबोगोन फंबाय लाबोगोन आं माने बिराद खामानि बेस्थ'आव थाबाय थायो आंनि सम बायदि आं ओंखारगोन नङा होमबा राकेश दैमारि एस वर्कार ब्लग गोजोन सानसुथिनि सम आदा दिनैसो नायनो फैबाय आं आदा नोंनि अके दे ब्रादार राकेश दैमारि थेंक इउ प्रनय गयारि गुड आफ्टारनुन सार गुड आफ्टारनुन सार बुंनो नाङालै सार नङा आङो SMD ब्लग चेनेल हेलौ हाय ब्रादार माखौ मोजां फंबाय लाजार दैमारि नाइस ब्र थेंक इउ सानिया बिटिवाइ सैमा खरथें सेमाथे जोंनि गामियाव जोंहानाव मोसाग्रासेमोन बे फाग्लाया मा बुंखो बारा मोजां बुजियाखिसै आं बि गोसोखां आसोल मा खबर SMD ब्लग चेनेल नाइस ब्रादार थेंक इउ प्रिथिराज ब्रह्म दुगा एक्टर थेंक इउ लबस्टार गेमिं वाइटि हि ब्र हाउ आर इउ आइ एम फाइन ब्रादार मिजिं नार्जारि आर्मियावबो मोनथाम सेक्सन थायोना वान सिनियर कमिसन अफिसार्स रेंक जुनियर कमिसन अफिसार रेंक नन कमिसन अफिसार रेंक सेक्सन्स फोरना जोबोद मोजां आरो सुबिदा दं आदसा सनिया बिटिवाइ नों आंनि लोगो रुमिनिखौनो लादों नामा खरथें बिनि नामा खरथें नामा आर्मियालाय मा नाम रुकमुनि ना आदसा ओइ सालथे हिनजावनि नामा रुकमुनि नामा नोंनिलाय नोंनि हिनजावनि नामा रुकमुनि नामा नोंनि हिनजावनि नामा रुकमुनि नामा रुमुनियालै नङानोलै बाक्सानिसो ना मुसलपुरनि थिग आसे बिना ब्रह्म हेल' आगै हेन्डसाम मोजां ने खबरा थेंक इउ मोजाङैनो दं लाकेट बसुमतारी मा खालामदों आदा नै फंबाय रुमावनो दं आर्मि लोगो फैदों बेखायनो बिथांजों रायलायदों जिपन नार्जारि थेंक इउ ब्रादार मिक्स एल बर' अफिसियेल माथो राइडआव हाबथारला नोंलाय गोजां बोथोर जाबाबो दाखि गोजां बोथोर जादों नामा फाग्ला जि गयारि
दानालाय मानो राइटनि भिडिअ लाबोला बयबो बेखौल' सोङो बयबो बेखौल' सोङो आदिप बसुमतारी आदा ओमफ्राय टेटु गोनांफोरखौ लागोन ना लाया सोंलाय आदा थैद बिस्थिराम नार्जारि आंहाबो उत्तराखन्डआव जयनिं जाहैगोन 22आव कुमनि रेजिमेन्टआव आदसा दे बेस्ट अफ लाक ब्रादार दे बेस्ट अफ लाक नबनिता दैमारि नाइस ब्रादार नाइस थेंक इउ निपुन मुसाहारि थेंक्स ब्रादार होमब्ला आंबो मोनगोन इण्डियान आर्मि गोजोननाय थाबाय खिथानायनि थाखाय औ ब्रादार दे मिजिं नार्जारि मेजर केप्टेन ब्रिगेडियार जेनेरेल रेंकआव थांबा जोबोद मोजांसिन आरो अर्डारल' होनांगौ सेलारियाबो जोबोद मोजां मोनो नंगौ ब्रादार नंगौ बिस्थिराम नार्जारि निउ जयनिं थांगोन एबार आव सेलेक्ट जाबा ब्र आदसा दे नोङो अब्ला नोङो खारनानै दंखासै आरोना नोंनि माबाया रिटेन होखांखाबायना प्रसेस जोबखाबाय नामा सनिया बिटिवाइ बै रुक्मनिजोंसो जा रायलायोमोन आदसा माथा फाग्लासो मा ओंख्रि आदै आं थांगौ आं जाया बाजै हटेलावसो जायो ओंखाम संनानै जाया राकेश दैमारि एस वार्कार ब्लक आदा मिउजिक भिडिअ लाबोथ'खो नामा आदा आं जोबोर मोजां मोनो आदा लाबोगोन र' लासैनो मासेस दैमारि बहानि ब्रादार अ बिथाङा माबानि बिजनिनि थुलुंगा ब्रह्म आदा नों बेसेबां फरायनाय सोरखौ सोंखो आंखौ सोंदोंबा आं ग्रेजुवेटल' खालामनानै दङ आं मास्टार डिग्रि खालामला जेबो माथा फाग्लासो फैलावआ बोरो बहा दंथाय न'आवसो दं नामा बियो औ स' फोर फरायनानै नोंथांमोननि दिनैनि माबाखौ कमेन्ट्सखौ आङो रिप्लाय हरजोबनो हाबाय माहेश दैमारि आं बहानि जाखो नों बहानि जाखो आंबो चिरांनि फंबाय आं चिरांनि निपुन मुसाहारि माला हाबा जागोन ब्रादार नै जालायबाय नै माथा फाग्लासो आं नोंनि रुम गाहायाव दं बे माथा फाग्लासोआ सोर जाखोब्रा फैदो रुमावहाय गोजौआव फै नंमारगौबा आदसा नोंथांमोना आंखौ राइटनि सोमोन्दै खोथा सोंबाय थादोंथ' बे जागोन आं बेखौहाय सेप्तेम्बर नै दानि अक्ट'बरनि 28-29निफ्राय आङो DRMनिफ्राय आं स्टार्ट खालामगोन दे बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरबाय दिनैहाय नबस्टार गेमिं माहेश दैमारि ने चिरां मा गामिनि गामि थामिखौलाय मानथोबाव फंबाय आं चिरांनि दै बेंटलथिंजायनि नबस्टार गेमिं YT are you from चिरां टु येस ब्र येस बिस्थिराम नार्जारि सेलेक्ट जाबाय कुमन रेजिमेन्ट उत्तराखन्डआव ट्रेनिं होनो 22 अक्ट'बराव थांनोसै बेस्ट अफ लाक ब्रादार दानि 5 years टार्म्सनि ना माबायदिनि माथा फाग्लासो DRM आव थाङा नामा आदै थांगोन प्रेमसन नार्जारि राइटखौ थाब खालामफिन आदा बे खालामबाय थागोन फंबाय सम थायो बयहाबो नङा होमबा बेखौ नों खालामनो गोसो जाबानो खालामनो हाया बेखौहाय ओमफ्राय आरो इउटिउब होनना बुङोबा बे इउटिउब माखौथ' आं जेन'बा आं इउटिउब खालामो दा भिडिअ आपल'ड खालामो ओमफ्राय बेखौहाय आं प्रफेसनेल हिसाबै आं खालामनाय जायाखै जायहा प्रफेसनेल खालामो बिसोरहासो माने सानफ्रामबो ओंखारबाय थानो सम मोनो नङा होमबा गामिखौ गारनानै थांनांगौ जायो गासिबो बिजनेस पारपसखौनो माने एंगारनानै गासैखौबो मा होनना बुङो इउटिउबनि मा कन्टेन्ट लाबोनांगौ बहा थांनांगौ बेखौ हदाय बिथांमोना सानोथ' ओंखायनो बे आंनाव गैया आं दा इउटिउबखौ आङो प्रफेसनेल हिसाबै आं दा खालामनाय जायाखै बे हिसाबै आंनो केरियारानो जाहैबाय आं बिजनेसाव नांथाबो जेब्ला आं सम जायो आङो फ्रि जायो बे समाव आं राइडआव ओंखारो माहेश दैमारि थेंक इउ ब्रादार बिस्थिराम नार्जारि 4 yearsनि 4 yearsनि ओइ सालथे 4 yearsनि ओंखारबाय नै 4 yearsनि ओंखारबाय आर्मि उत्तराखन्डआव जयनिं जाहैनायसिनो बिस्थिराम नार्जारि आंबो उत्तराखन्डआव दं नोंबो उत्तराखन्डआवनो दं मा सोंबाय मा रेजिमेन्ट रेजिमेन्टखौ दहाय खोन्थादोंमोनलै नै एम सेलेक्ट कुमाउन रेजिमेन्ट कुमाव दङ उत्तराखन्डआव ट्रेनिं होनो कुमाउन रेजिमेन्ट मोजांथ' गामियारि सेंग्रा माथो भिडिअ लाबोथारला नों ब्र लाबोगोनलै फंबाय लाबोगोन
निपुन मुसाहारि वी ब्रादार ओरै बासुगावआव फै फेरा नामा आं खासिख'त्राथिं फैया नामा माने थांबाय थाखायो जोंखौ बुंबावनांगौ फंबाय खानायखौ सिना नायनिखौ नै सालमान नार्जारि हा ओइ सिना खानायाखौनो बिराद टारजोननिसो लासिगोन आं सालमान नार्जारि बाइकआ फानदोलै ब्र आंनो थोद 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 बे बाइकखौ फानग्रा नङा बायोसो फानग्रा नङा बिस्टि नार्जारि कुमाउन रेजिमेन्ट औ बिथाङा मिथिगौ फैमाल बरगयारि हेल' ब्र औ हेल' मिजिं नार्जारि गुड जब ब्र बिजनेसानो जोबोद मोजां रावनिबो सिङाव थानो गोनां गैया नंगौ ब्रादार माने जों माने इउटुबजों नांग्रा मानसि नङा जों बिजनेसाव नांग्रा मानसि स' बे हिसाबैनो आं बुंदों माने आंनि सम बायदि आं राइडआव ओंखारगोन जानला मोनला आं थांग्लाबाया सम दङ समजों लोगोसे आं ओंखारगोन SND ब्लग चेनेल खावलाया बुजोब्बाय ब्रादार फुंबाय नालाय बुंबाय आयुष ड्रयिं एन्ड अल सर्ट्स हाहा Danny Forex hello brother Ice drawing and all sorts aha हारिमु दैमारि बहा दं आदा आं नै रुमावनो दङ स' बहा दं आदा रुमावनो नोङो दा सबसे आर्मियाव थानानै बबे राइफलखौ साबसिन मोनो दैनोहाय बेस AK-47 दा बेनो बेस होनदों आर्मियावथ' बेखौनो समायखायो हाब्रुआव सोम दैयाव सोम सोलिजोबो खै घन्टा डिउटि होयो नोङो बेथ' लकेसनसो जाबाय आदसा जों ओरैनो रिल्सफोराव 6 घन्टा नांगौ ओमफ्राय हिनजावफोरखौहाय नोङो न'खराव माबोरै कन्टेक्ट खालामो नेटवर्क गैयि समावहाय वाइफाइ कन्टेक्ट लाबाय वाइफाइ थाबा वाइफाइजों कानेक्ट खालामबाय बिदिनो मेसेज भइस रेकर्ड हरबाय बेल' जास्ट दा नों जेराव दङ जेराव नों थायो बेयावहाय फना नेटवर्कआ एभेलेबेल नंगौना नङा नेट गैया नेटनि सुबिदा गैया नेट सुबिदा गैया वाइफाइ अनलि आदसा थिग আছে हिनजावजों मोजां सोमोन्दो दंखायो दा मोजां रायज्लायखायो दा दं नांलाय खमलाय गैखाया दा दासो फैनानै थांबावबाय दासो फैनानै थांबावबाय आदसा लाफादोंमोन ना नुबस्टार गेमिं बाय ब्र हेभ ए नाइस डे थेंक इउ ब्रादार बाय गेमिं माथो नों आदा फैलाव मोनजों बेरायहैयाखै नों आरे आं सब जायगायाव आं बेरायहैफानांगौ नामा सोरजोंबा बुंलाय हो आरेन्स गपि बय 100% थेंक इउ SMD ब्लग चेनेल इउटुब अनलि इन्जय एफ यास कारेक्ट ब्र इउटुब अनलि इन्जय एफ नंगौ सैथो बोरसोम रामसियारि मा खबर ब्र मोजां ब्र मोजां नोंथांमोना बबे लान्च खालामजोब्बायना आं दाबो खालामाखै जों ज' जासिगोन लान्चखौहाय बाजै हटेलाव नामायबानोखा गाहायावनो टाइमाथ' जासिगोन बे खयथा जाखो 1:10 जाबाय होमब्लालाय आंनि मिसना फेल दिनैहाय जाला आंना मिसना फेल दिनैहाय जाला खानाय सिनलालै आं खानायखौ ओरैबायदि गोलाव लानोसै आङो सयथिबो आं सिनला खानायखौहाय लाक्समाव मा ओंख्रि जाखो ब्र ओंख्रियाथ' आङो जायाख' ओंखाम जाहैसिगोन साइक' हेटार्स आर्मियाव अमा जागोन ना जायानो अमा मोनजायो ना मोनजाया नोंसोरो अमा मोनजाबाय आं जाया अमा जायाबावासो अमा जाबावासो हरगासिनो दे अमा जायानो अमा मोनजायोनो केम'आव दे लावलाय 600 Ayush drawing and all sorts ha bro lun है 592 राकेश 140 दैमारि एस वर्क्स ब्लग जाथ'वाखै आदा आदसा आर गपि बय नोंनि भिडिअखौ सानसे नायनो मोनाबा गोसोआनो सुखुवा मोनलै आदा ब्लगाव थाब नुजाफै
जागोन दे आं नाजागोन दे ब्रादार दे आं दा मानसि लानानै आं नाजागोन भिडिअ कल हरदोंमोन दे डिस्टार्ब खालामदों नामा I was drawing an all sorts green mango more green mango more आयो सामवाइनिफ्राय हरखोथाय बिस्थिराम नार्जारि आदा ट्रेनिंआव मा सुबिदा होयो सोंलाय सोर ट्रेनिंआव मा सुबिदा होयो नोंलाय बुंहर गासिबो फ्रि लाबा फेमिलि लाङोबा क्वार्टार फ्रि हिन्जाव लांबाबो क्वार्टार फ्रिनो लाङोबा आरो गथ'फोरनि फरायनाया आरो गथ'फोरनि फरायनायनि थाखायबो फ्रि ट्रेनिं समावहाय आर्मियाव सोरबा 4 इयार्सनि सेलेक्ट जानानै दंनो माबायाव दानि आगोलनिराव औ दानि गोदानाव आच्छा अमृत बा बुंलाय नों दालिगाव फैदो आर्मिखौ लानानै धालिगावआव औ बै माबाया मा होनोमोनलाय बे दालिगाव बै मा होनोमोनलाय बे बाजारा बेनिफ्राय सिदा फैबाय था धालिगाव बाजारनि खोला सिदा लकेसन हरदो दे लकेसन लकेसन हरगोन नोंनो वाट्सएपआव लकेसन हरदो एसे पार्टि दं नामा साल दे अमा एसे एवनो नागिरदों ओमफ्राय आर्मिनि फिसाजोनि बर्थडे नालाय दिनै साला जाबाय थ' औ ओंखारखाबाय नै साल दे ओंखारखाबाय ओइ आं आर्मिसोलै बांद्राय लेट गैया बार्थडेआ औ सानसेनो न'खरनि सानै जासिगोन एबार बेखौहाय दिनै सासे मोनबायना आं दिनै सानै मालखौ ओइ माल लानो लानांगौनो बिबाजैनि फिसाजो सोंबावबाय औ जाबाय ओइ ओंखारबाय आं नै ओमफ्राय आरो नै दिनै बोसोरावनो खनसे सानै जासिगोन लोगोफोर नै पार्टिनि सम सफैबावलायबाय इनभाइट जाबावलायबाय नै ओइ आं लंपेन्ट गानलालाय हाफपेन्टजों ओंखारनोसै बाबु थ' नोंखौ दोनलांनोसै होनब्ला थाङाबा ना बोन थाबाय थानोसै हा दा फैफिनखानांगौ आंनियालाय बे थालाया मादैलाय साबिया आहा बबेसिम थांखोमोनथाय मा रेजिमेन्ट बबेसिम थांखोमोनथाय र' दा नायफिननांसिगोनसो थाबायबाय आङो दायो लोगोफोर ओमफ्राय दा दलद थानानै बयखौबो रिप्लाय होफिननोसैलाय आङो ना $64 जन नायनानै दङ थेंक इउ ब्रादारमोन नायनायनि थाखाय नै आंना हिमालयानाबो दं नै आङो नै सप्तासेनि गेजेराव बेयावहाय फेनियार मोननै लागायसिगोन फेनियार ओमफ्राय टप बक्सखौथ' आं बायनानै दोनखाबाय टप बक्सा नै बेयावनो गोजौने दा नैबे फेनियार मोननैल' नांगौसै लोगोफोर औ SN26 राइडार ओमफ्रायो नैबावहाय फग लाइट होनांगौ फग लाइट बे गिदिरखौ होगोन आङो ओमफ्राय नैबेयावहाय बेखौहाय मा होनो हेडलाइटनि बे गार्डआ बेखौबो आं होगोन नेट बादिया बेखौ आं बेयाव होगोन ओमफ्राय नैबेखौबो आं सोलायगोन बै माबाखौसो बेखौबो सोलायगोन ओमफ्राय बेखौबो आं एभेन्जारनिखौसो होनो सानगासिनो दङ ओमफ्रायो चेलेन्जारखौबो आङो एगजस्ट होनो सानदों चार्जिं पइन्ट गासैखौबो होजोबगोन ओमफ्राय दा बे गासैखौबो खालामनो थाङोबा गैयाबाबो नियारलि एबाउट 50,000 नांगौ दा बाजेटआ दंबाबो माखासेखौ दोनथ'नांगोन एगजस्टखौ आं दोनथ'सिगोन फेनियार लागायगोन आङो फेनियार लागायग्रोगोन टप बक्सखौथ' आं बायनानै दोनखाबाय चार्जारा लालाय आइ सेस खालाय सोरबा दोनफैलायबाय हनै सोरबा दोनफैलायबाय सोर दोनफैलायखो बेखौलाय बेखौ बोखारदो हौरै नारनानै दोन
बिखाखौ गावनाय बादि मोनबाय आयौ सान्दुङा फाग्लाया ग्लास खुलिना दोनाखै गाखो बाबु गाखो आया आं लस खालामबायना उल्था माखां गारनानै बे नङा गरम जाखायो सान्दुं नालाय नों ग्लासावखौसो एसे एसे खुलिनानै ओइस ग्लासावखौसो एसे एसे खुलिनानै दोननांगौमोन ना नोङो बावहैनांगौ बै लोगोखौ लोगो मोनहैजासिम आंनो माथो दं फारसेथिंसो दंखायो माबाया थांसिगोन नामासै बेयाव एसे गथ'फोर र' मिजि नोंनि रुमा बोरैमोनलाय दलायगाव पारखाना दे बङाइगाव नोङो बङाइगाव लोगोफोर हेल' आरिनि श'रुमा नैबेयावनो आरिने रयेल एनफिल्डनि श'रुमा सिनायाखै अ नै बुं दे बेनो नै आं बङाइगाव औ फैगासिनो फैयाखै आं फैयाखै थारमाने ओइ बाजिखौ लाबोदोंमोन बाजि डिलिभारि ना सोर जिदानिया आं दा कमेन्टखौ रिप्लाइ होजोबगोन दै लोगोफोर आं लाखायाखै नाम्बारखौ नांथारगौमोन नामा बियो दा मोनफैगोन होनदोंमोनथ' होमबाथ' दा मोनायाव फैयो गाव लायनांगौमोन होनना खिन्थाहैनो आंखौ आरो गाव फैदोंसो माजों फैयो गैया बाव हराखै आं नैबे बाजिखौ दोन बे मिनिखायसो हाहासो मिनि मिजिं थाखोमादों ओइ मिजिं मा थाखोमादों नोंलाय मा थाखोमादों बाबु मिजिं दा माबा मेकआप आर्टिस्ट दसे ओंखारसिगोन बिराद मोजां मेकआप खालामो मालाबा बहाबा थांबा मेकआप खालामनो जानांगौलै बाबु नों बेसेबां गाहाम लायोब्रा बाबु मेकआप खालामबालाय 20,000 अनलि 20,000 हाबाफोरावबो खालामहैयो नोंदां ने मिजिं खालामो हाबायाव बेसेबां लायो 10निफ्रायसो थाखाया नोंसिनावसो दंलै बाबु माबानिया दाख्लैनिया थाखाया बेसेबांसो दङ हा अबेजों राइट साइड दा दाख्लैनि सिनेमाया मामोनलाय अबे जांख्रिथायनि थैसिम बेलाय आं नुखादोंमोनरा बेखौहाय सोरखौहाय मेकआप हायानो थैसिमाव गासैखौबो बयजोंबो केम्पास बानायनो नागिरासै एसे आच्छा जांख्रिथायनि थैसिमनि मेकआप मेना नैबेनो बाबुआ नै नोंल' नङा ना सोरबा दंबावना आच्छा आलदा आलदा माने गावबागाव नै बियो बङाइगाव पार्क बिदानि नाम्बारखौ हरलाय आंनो बङाइगाव पार्क बियो बिदानि नाम्बारखौ वाट्सआप हरलाय आंनो बङाइ कलेज मोननोसै बिदानिखौ दे थाब हर दे गारियाखौ ओरै
ओरैबादि फ्लेक्सिबोल खालामो सालदे सालायनायाव आं माने गोरलैनिफ्राय सालायबोनाय दा माने ओरैबादि साइकेल बायदि बाहायनो हासै आरो गारिखौहाय हेल' औ नै दासो माबा मोनदों मा होनो पार्क मोनदों बङाइगाव पार्क बै सासेया बै सासे लोगोखौ लोगो हमहैजासिम लाइफखौ दोनगोन आङो मानिथो फौजि गोजादोंलै बिथिं दंहैहाय अ ओंखायनो ओरै बन्द' खालामनो थानायखौ अबेजों बै बेंटलनि लामाया बन्द' जों बेजों टाउनजों फैफिननांगोन ये फैखाबायलै आरो एसे खाजोनाव थांबाबो ओरै थांजाबाय ना मा जोंबो बारस'या मा बेंटलजों थांजागोन ना बेंटलजोंबो थांजायो आयु एफागोजान थाङो बेंटलजों थांनो माबाजों थाङो अ बैजों थांजागोन माबायावसो दा धालिगावआवसो दा धालिगाव ना धालिगाव धालिगावसो काजलगावसो नायखोमोनलै हा ओइ बैजों सिं सिं थांगोन आं दा मेरला जायगा मेरला लामा धालिगाव होनदोंमोनलाय धालिगाव बिदिनो लुक्सआव बावबायसो नोंनाव हरना ला आं लाइफआव दोनदों नोंनाव हर लकेसना I love Bongaigaon बेनो नै I love Bongaigaon and this is the Bongai College Bongaigaon College बियो आंनाव हर लकेसनखौ गोदो बोसोरसे फरायदोंमोन आं बेयाव बोसोरसे इंलिस मेजर बावसोमोन आं फरायनाया बाहायथियाव टाइम पास खालामफैदोंलै नोङो फरायाखै टाइम पास खालामफैदोंमोन माथो एगजामाव पास जादोंमोन एसेयानो नाङा जाखोब्रा फिफ्टिन बेसेबां जाखो 36 मिनिट जाजेनबाय नै 1 घन्टा दोनगोन आं 1 घन्टा लाइफखौहाय एसे बरिं मोनबाय खोमालै लोगोफोरा आं माबाखौ कमेन्टखौहाय रिप्लाय होआखिसैना बेनिखायनो र' आं जेब्ला सहैयो अब्ला गासिनिखौबो कमेन्टखौ रिप्लाय खालामजोबनानैसो दोनगोन बे सार्किट हाउसआव सोरबा आलासि दंफैयो बोरैथो बाबु मोनबायानो ना थांजाया थांजायो लामा गोजा आं एसे जोबग्रासो बियो एन्जर जिगोर बायदि बेनो सोर थायो बाबु सोर थायो हिंसाम जाबाय फाग्लाया नोंखासो बे माबा नों फरसुनारफोरखा बाबु दे थांदो दे ओरै बारस'नायसै आरो दे बलेर'आबो बिदि सालायलासो इन्टारेस्ट मोनोलै मिथिबाय सालदाया राफ सालायनांगौ राफनो बिदि सालायबाथाय इन्टारेस्ट मोनो गोदो फैलावा नैबेयाव थायोमोन बङाइआव फरायब्ला बेयावहाय ओरै बारस'लाङासै लादो दे ला दे ला Hả? 9459 ओमफ्राय 1044 28 dah deh siapa
र' आं दा नायगोन र' बिसिखौहाय मोनबाय हा नेटआ थिगैनो दं हा माबा एक्सनाव थांदों बादिसो मोनबाय आं मिथिबाय इमारजेन्सि थांदों बादिसो मोनबाय आं एक्सनावहाय ओरैल' फिदिङावोबा बेखौ आखाइ थाइसेनो आच्छा गोदोहाय बङाइगाव सिं खाखोमाग्रामोन बियो पुलिस गिनानै मिथिबाय जों गोरलैयाव बेफोर लामाया जों गिदिंजोबग्रा सालथे र' बैयावहाय माबा मोनसे बिहरफादों ना बेखौ लायग्रोयो दा औ ओरैनो होनांगौ बेसेबां मिनिट हा ओरैल' होनांगौ बेखौ फिदिंनाया मा होनदों मोनबाय नै कुकुरबारि मोनफैबाय बलेर' गारिया बिदि हाखराव सालायग्रासो खालिबा हा होमबाबो जों बिराद कन्ट्रलाव सालायो आरोना खुरमारि नङा बे दालिगावनि खोलासो होनदों बियो औ साला बैजों दालिगावा बे लामाया गोसोम जासिगोनलै National Highway Bank. Cinta gila. This is Bengtol Gate. In 300 meters, turn right onto Daligaon Road. Daligaon Road. Take the next right onto Daligaon Road, then turn right. नैबो लायदो थां सालथे थां नैबोहाय गारि बेक खालामनि बेसेसो लानायलै हा बेसेबां दंखायोबा बेसेबां सोंहरफामदो एसेल' लादो सोंहरफामदो मा होनदों सोंहरफामदो होनदां बेसेखौ औ नङा बिसिनाव सोंहरफामदो होनदां क्लासा देलाय जादों
अबेसिम थांखोलै रिप्लायालाय बाय बाय ब्र'नो सोरबा सोरबा माबा माबि होनबायनो कुमिन रेजिमेन्ट हिमाल हेर' ब्र' मिजिं गुड ब्र' बिजनेसानो जोबोद मोजां रावनिबो सिङाव बेखौथ' फरायबायमोन आं इउस श्रथा अबेसिम थांखोमोनथाय मिजिं नार्जारि बबे डिभिजननि सिङाव बिथांनि पस्टआ आरो विच रेजिमेन्टनि आरो बिथाङा मिथियो नामा बिथांमोननि ब्रिगेडियार आरो मेजरफोर केप्टेनफोरनि मुंखौ सोरां बहाय थांदों आदा फ्रम बेंटल ए सोरां बेयावनो बाबु धालिगावनो आं बिराद गोबां गारबोबाय नामाब्रा ने बिराद गोबां गारबोबायलै आं र' दे नायफिननि आं थाखै आदा नोंनि भिडिअखौ सानसे बेखौ फरायबायमोन आयुष ड्रयिं ब्लुटुथ कानेक्सन जागासिनो फाग्लानो फना ग्रीन मेगन मर बेखौ फरायबायमोन आदा ट्रेनिंआव मा सुबिदा बेखौ फरायबायमोन चिराङाव थांगोन ब्र' लोखि फुजायाव नायनो आदसा बोरसोन रामसियारि अके ब्र' दे फै दे आंखौ लोगो मोननाय नङालै बा आं माबायावसो धेमाजियावसो थांगोन धेमाजियावसो जागोन आं फुजाखौ देग्लाय दानस्रां बसुमतारी दासो नुसनदोंलै आदा नोंनि लाइभआव भिडिअखौ राजिब दैमारि दादा मा खबर मोजां फंबाय मोजां साइक' हेटार्स ग्रीन मेगन मर गालिसो होनदों नोंखौ ग्रीन मांग' मर गालिसो होनदों नोंखौ आदसा राजिब दैमारि दादा नोंना खाफालनि दागा मा जानाय ओइ गोदो दुस्थ'मोन ना गोरलैयावहाय बनजों खुबैनाय खाफालावनो नांदों आंना दला बसुमतारी बबे जायगायाव दं दा बङाइगावआवनो दं स्प्रिटसिं हल मिजिं नार्जारि स्प्रिटसिं हल हौवा नाय मिजिं नार्जारि बबे डिभिजन सिङाव बिथांनि पस्टआ अ बेखौ सोंफिननांसिगोन र' गाव फैबा ब्रादार सोरांखौबो रिप्लाय होबायमोन ना जाखांसा राङापारा हेल' ब्रादार हेल' मिथिंगा बसुमतारी बहालै आसोल बेयावनो बङाइगावआवनो ओमफ्राय DNNX मा लायखो आदा सासे दै लायदोंनो दै गुसु लायदों र' गारि दोनथ'बाय माथो सोरबा जेबो नङा हेल' ब्रादार लैथो बर' हाय दासो आंहा बिदिसो सानदोंमोन आं भिडिअ'सो सानदोंमोन आदसा भिडिअ सानदोंमोन ना आर्मि औ दामफारफोरा खारगासिनो दं माथो ओंखाम जायाखैमोनरा सालथे साला मुलि लाबोफानांगौमोन आं लाबोफायाखिसै गारिखौ बिदियाव लाखियो गयदा मानसिनि अबस्थायानो गैया सिङाव थैथुबानो लाबायो ओमफ्राय नैबे गैखारामनि थैथ'जोबबाव हनै आखाइ मानि मोदोम मानि बोयनो क्रेक नस्थ' जानायसै खोमा मानसियानो बोयनो लायनो मोदोम गंसे थैथ'बाव हनै सिख्लाफोरा बिदिजोंसो खाफाबावो सालथे थेथु गोजांफोरजोंसो सिख्लाफोरा उनाव हाबा जाबाथाय गैला नामा रोनावलाबायसिनाबो हिनजावफ्राबो मारै रोनावलाबायसिनाबो हिनजावफ्रा उनावहाय हाबा जाबाथाय बेलेगजों खारनांसै आं बिहेर लामाजों थांला दे ओरै हाबनोसै धालिगावजोंहाय दे लकेसन नायदो नोङो मा जायगायाव न बैजोंसो हाबगोन आं
सिं थांसिगोन ओरैथ' बिराद जाम्बैयावनो बिराद सालायनो बायो आं बिराद बिदि बे फ्लाइअभार जायाबाथाय एकदमबारे सान्थि जानाय नंला लामाया मेन लकेसनाथ' बे 8 मिनिट दंलाय दाबो बिनि मेन लकेसनखौ मानो देखायाखै हरलाय आंनियाव दे थांगासिनो दंखायोना जों बिनि मेन जायगाखौसो होनदां दे थिगैनो दं बिनि मेन जायगायावहाय गावनो डाइरेक्ट लानानै थांखागोन आं बिनि बुंनायखौ बुजिखाबाय बैयावहाय माबा दङ 8 मिनिट 800 मिटार दालिगावनि खोला 800 मिटार दंबावो बबे दालांनि खाथिनि हाबग्राया नै जों ओरै हाबदिनि बैजों थांला बिराद जाम हनै नै औ बेंकनि खोला थाबाय दानथ'खायाखै मानसियानो बिदि जायो मानसिया दाहाय माने बै क'क्राझाराव NLB केम्पआवहाय थांनो नागिरदों जोङो बार्थडे नामा बेयावहाय मोननायसै बिदिल' दे मोननायसै बेयाव थांगोन आरो बै जों हाबो खुलुमबाय लोगोफोर गाज्रि दामोन बयखौबो खावलायदों आङो रिकानिं जाबाय थानायनि थाखायनो नोंथांमोना दानदों जानांगौ आइ एम भेरि सरि 1.3 किल'मिटार बैयावसो मन्दिर गुदियावसो होनदां सिम गोनां खाथियाव सिम दंबाय नामा आरो नै बे लामाजों जोङो माल लाबोयो सानथो दंफां मोनायाव मोनानि जोंनि आड्डा इयो जायगाया बियो बेखौनो लायमाखौनो होनदों दे गोबाय सिबलाबाय जोंनानै मा सिबलाबाय सिबखायो गारियाखौ 100नि खमाव गानो बाखायो आं 60 70नि बारा साया दासो नालाय लिमिन खानांगौ आङो दासो खनब्रै ना खनबा सादों आं खारब्लाबो खारख'नो हायि जाखानांगौ रेस्ट नङाथे बेजोंनो होदों बे न'आलै बैजोंसो बाव बहाय दाबो लामा गेजेर गारि सालायग्राफोरखौ बायदि साइकेल सालायग्राफोरखौ गोसो गैया आङो बायो In 300 meters, turn left. Okay, darling, okay. Alisa, Elisa na Alisa water supply nङा फिथ्रा बोरै फैयोब्रा Next left, then turn left. फिथ्रायाव बोरै खामानि मावफैयोदा सोर हमग्राखौ होनदोंलां मा मावनो फैदों बेयाव जोब्बाय खोमा खामानिया दाख्लै बेयाव बल खेला जादोंमोन दा बेयावनो नायफैयाखिसै आङो एसेबो मोजां जादोंबो इन्टारेस्टनो सखाथि रायसा आंनि गारिखौ थुनांगौ लामायाव सिङावसो खोमा Take the next left, then your destination will be on the left. बेनोसै नै नङा बेनोथ' बेखौ देखायनाया फन खालामनो next left, okay. बिदि लकेसनजों गावहैफेरनो मोनबायना मोनाखै नोंसोरलाय जों लकेसन थांफुबाय थांनायालाय न'आथ' बेनोसैलै फन बुंनांलाबोलाय मोनबाय ओंखारनो थिनदो दे गारियाथ' दोनहैजानाय नंलाना गारियाखौ मोजां लांनांगोन जों ओरै फाला बिदिल' जायो ओंखायनो रागा जोङो जाखांसार राङापारा हेल' मिथिंगावजारि बहालै आसोल बेयावनो बङाइगावआवनो दं नोंसोर मा लायखो आदा सासे आइखौ थांबायमोन ना लैथो बर' हि दासो आंहा आदसा बेखौबो फरायबायमोन आं लैथो बर' अबानि आदाया गारि लांजायोना लांजाया सन गारि लांजायो आंथ' दा ओंखारलांनो रोंनाय नंला खोमा सोर बायसा बेबो थांनांगौआ दिहुनना हरगोन आङो जायगाखौसो होनदां ए दे
रोङा आं फोरोंहरगोन डाइरेक्ट लकेसन लानानै थांनांसिगोन उल्था डाइरेक्ट बुंहरगोन आं बे लामाया सिदा माबा मोनहैखायो हाइवे नेसनेल हाइवे बे गदा गदि जेरै फैदों बेजों फैनाङा नोङो सिदा दहाय थांनाया औ सिदाल' थां ओमफ्राय हाइवे मोनहैखायो वाव सोर सोर दं आयौ नै बेनो आंनि खामानि गिदिरखौ गारनानै दि लिंहरदों बे स्कुवाडआ बेफोरबायदि जायगायावबो थाफैब्रा मानसिफ्रालाय र' मारा मारा सानैजों थांनानै फैनायलै जोंनिसिमबा जायो मा जाखो आंलाय ओरैसो दंखायोना के खानानै डाइरेक्ट फैनोसै ओमफ्राय डाइरेक्ट थांनानै डाइरेक्ट फैफिननोसै ओरैहाय के खानानै फैगोन एनएलबि केमाव थांनोसै दा ना के खानानै फैगोन ओमफ्राय के खाना फैगोन ओरैनो जि मानसिफोर फैला नालाय जोंनाव एनथ' केल' हाबाय फैगोन जाबाय दे जाबाय दे जागोन दे जेबायदि माबा गैया के बिमानो होखानाय नालाय जागोन जाबाय दे दे हाल दे ओइ बेलेग माल नाखाय लाइभसो लाइभ हेलौ जालायबावो नामा होनबावलाय दे होनजायोब्रा ने खुलुमबाय नट खुलुमबाय आंनि मुङा उमब्रि आंनि मुङा बुंखाबाय नै बिथाङा लोगो गोदानफोर दे बाहागि जेबो नङा औ ओरैबो होजायो नै औ येस जाबाय दे डेस्टिनेसनाव सफैबाय लिसु सिङाव नै रायजोफोर ओरैबायदि बरिया नोंनिया मा नोंनिया जिरायग्राया मा दोनथ'बाय बाय दोनथ'बाय दे एसे गाहाय जायो आंनि गारियावबो दंबावोलै